गिबियावनो बड'लेण्ड निउसनिसिम गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। दिनै रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमा देग्लायनि बे 33थि बोसोरसालिया जथुम्माखौ बजासार गामिनि बानजायनायाव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोङो जोंनि धोरोमारि एबा बाथौ धोरोमखौ जौगानायनि जे मोनसे थांखि बे हाबाफारिखौ जोङो लादों। बेयाव जोङो जिल्लानि मानगोनां गेदेमा गाहाय आफादगिरि मानगोनां गहिन चन्द्र बर'खौ लिंहरनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि गेवलां मेल सावराय बेखेवगिरि मानगोनां माजबाद समस्थिनि MLA सरन बर' सारखौ लिंहरनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि नैबे हाबाफारियाव 33 गामिनि गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिया फैनानै दिनैनि नैबे बोसोरारि जथुम्माखौ मेहेरगोनां खालामदों। बेयाव जों धोरोमनि बिथिङाव जे बाथौ धोरोमखौ फेहेरनाय आरो फोगोमनायाव जों जाबायदि थांखि लानांगौ आरो बे हाबाफारिखौ जोङो खौसेयै गासै रायजो राजाफोरा जों खामानि मावनांगोन। जोंनि राव हारिमुखौ फोथांनायनि सार्थआव जों धोरोम सार्थखौ लानानै खामानि मावनांगोन आरो बे धोरोमखौ बाथौ धोरोमखौ फेहेरनाय आरो फोगोमनायाव बा जौगाहोनायाव आरो मुलुग दावबाराव मिटिं होनायाव जों साफ्रोमबो रायजो राजानि बिबान दं आरो बे हाबाफारिखौ गासै रायजो राजाफोरा मदद आरो थुलुंगा होनांगोन आरो जोंनि एज ए हल गासै बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव मदद होनांगोन। बे मदद होयोब्लासो जोंनि जिखिनि बाथौ धोरोमनि जि मावनाय खामानिफोर बे मावनाय थांखिफोरा अरायसम जाफुंगोन। आरो बे हाबाफारियावनो जों बरायनाय हाबाफारि लाबावदों DSP मायारानि बसुमतारी बिथांखौ जों बरायनो लागोन। बिथाङा जोंनि बे रौता बियाब बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय हाथिगर गामिनि एबा रौता हालामनि सासे खोब माने मोजां मोनसे जोंनि थाखाय मोनसे सोदोमस्रि लाबोदों बे आरो जोंनि गेजेराव बियो थरसे हाथरखि बायदि जोंनाय मोनसे हाथरखि। मानोना दानि जुगाव धोरोमनि गेजेरजों आरो एज ए हल जों बर' हारिनि गेजेराव बेबायदि मोनसे गोजौ थाखोआव मोनहैदों। जोंनि जिखिनि मायारानि बसुमतारीया जोंनि बे आसाम हादोरावनो बर'फोरनि गेजेराव मोनसे जि गावनि नाजानायजों DSP महर मोनबाय, DSPनि साख्रिखौ मोनसे आवग्रिनो हाबाय। बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना बाथ्रा आरो गोग्गाथावना जादों। बेनिखायनो बिथांनिसिम मायारानि बसुमतारीनिसिम जोंनि रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिसिम रोजा साबायखर बावहरबाय आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बिथांबायदि हाजारजन मायारानि जोनोम जागोनखौ आं आसा बोसोरसालिया जथुम्मायाव ओरैबायदि 33 गामिनिफ्राय नुजाफैनानै रायजोफोरा बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदों। बेयाव गासै रायजो राजानि मदद आरो हेफाजाब मोनदों आरो धोरोमखौ जे जौगाहोनायनि बिथिङाव बिथांमोना 100% कपारेसन होदों आरो जोंनि बाथौ धोरोमनि जि आसारखान्थि नेमखान्थि बेखौ जोङो मोनसे गोजोरै जि फोथांना लाखिनायनि सार्थआव राव हारिमु धोरोम बासियालासिनो खामानि मावनायनि नोजोरजों दावगानायनि मोनसे परिबेसखौ लादों। आरो बे हाबाफारियावनो जोङो दिनैनि नैबे बजासारि गामिनि बानजायनायनि हाबाफारियाव खोब मोजां मोनसे परिबेस जादों, गाजा गोमजा जादों। बेखौ जों गोबां वेलकाम खालामदों, बरायदों आरो बे फैबाय थानाय बोसोरावबो बेबायदिनो जोंनि थांखि आरो बिथांखिफोरा ज'है खामानि मावगोन। जोंनि लिडार आरो केडारफोरा मोजां खामानि मावनानै बाथौनि जि सार्थ बिनि जि राव हारिमु फोथांनायनि जा बेबस्था बेखौ अरायसम गोजोर खालामनानै जोंनि गेजेराव फोथांनायनि जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय बे थानांगोन आरो जोंनि गेजेराव अनलायनाय थानांगोन, गोथार गोसो थानांगोन, निमाहा गोसो थानांगोन, गोथार गोसो थानांगोन। बेबायदि साफ्रोमबो बिबानगिरिफोरनियाव थायोब्ला जोंनि बे बाथौ धोरोमा बयजोंबो वेलकाम, बयजोंबो बरायजागोन होननानै आं दिनैनि बे 34थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बेखौनो फोसावनाय जाबाय। गोजोनथों, खुलुमबाय।